Hi, welcome back to my channel. Basic second actually in one day actually आं होनथ' गोसो गैयामोन but होनांगौ जाहैबाय बे in one day 2 videos आं होफेराखै. This is the first time आङो upload खालामदों मोननै video. Okay, this is my second video सानसेयावनो. Okay, so दिनै बे माने मिटिं जागासिनो जोंनि गहपुर हालामाव के मिटिं जागासिनो एबा फैसा खांगासिनो BTR मोननायखौबो खांदों BTR मोनैखौबो खांदों. Okay. तो खांनायनि रिजनखौ हिसाबै मोनदों कि मिथिङाव मोनदों मा कि प्रमद बर' सारा फैगोन होननानै बुंदों गहपुरावहाय बे मा रायलायफैगोन बेफोरखौ आं होननो गोसो गैया बाट रायलायफैगोन गेरेन्टि दङ कि जोंनि बर्डार सिमसो जागोन बखिगोन बेखौथ' गेरेन्टि होनो हायो अके दा फैसा खांनायनि सायाव आं बुंनो गोसो नाय जोंनि गहपुर हालामाव लाइक दुखिया मानसिबो दङ एबा धोनिबो दं जायहा होनो हानायबो दङ जायबा होनो हायिबो दङ प्रमद बर' सारनाव इसिमबो फान्ड गैला नामा दा प्रेजेन्ट गभर्नमेन्ट जानानै इसिमबो फान्ड गैला नामा कि गावनि जि गहपुराव फैनानै प्रग्राम अर्गानाइज खालामदों बेखौहाय फान्ड होनोबो फैसा गैला नामा बेखौबो पाब्लिकनिफ्रायसो माने टिकेट दाना नायदों आंखौ होननाय जागोन नामा प्रमद बर' सारनाव आं दायो नाय बिराद मानसिफ्रा दायो रायलायो कि आं दिनैहाय माने अभार रायलायनाय खोनानायखायसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों मानसिफ्रा बिराद रायलायो दायो माने कि लाइक मा फैसा खांदोंलै प्रमद सार फैगोननो बेयावनो फैसा खांगासिनोलै मा बेखाराव फैसा खांनांगौ जाखो बिदि जागासिनो एबा जासिगोनलै फैसाखौ माबासिगोनलै बिसोर फैसाखौ इदि रायलायनाय खोनायो अके आङो बुंथ'ला बाट बेफोर माने जेनेबा खोनागासिनो आं दायो बिरादनिफ्रायनो खोनागासिनो स' आं बेखायनो होनो लुबैनाय कि दायो जोंनि मा BTR मोननो थाखायबो जोङो फैसा गारनानैसो बायनांसिगोन नामा BTR-खौबो एबा मा BTR मोननायाबो माने फैसा गारनानैसो BTR-खौ मोनदों नामा एसे साननो गोनां खोथा बियो मोनसे प्रग्राम अर्गानाइज खालामदों दे प्रमद बर' सारानो प्रग्राम अर्गानाइज खालामदों बे फैसा होनो हाया नामा इसिमबो फान्ड गैला बेनावहाय मायाव बाहायजोबगौ फान्डफोरखौलाय मोनसे फिसा प्रग्राम मोनसे अर्गानाइज खालामनो हालाय बेखौबो पाब्लिकनिफ्रायसो खांनानै बानायलायनाय आं बेखायसो माने एसे जोंदों अके बे खांनाय मानायावहाय जोंदों आरो कि खांनाङामोन एक्सुवेलि फान्ड माने प्रमद सारनिफ्राय लानानैसो बेखौ अर्गानाइज खालामनांगौमोन ना माने मा प्रेजेन्ट खालामदों रिप्रेजेन्ट खालामदों प्रमद सारखौ इदि रिप्रेजेन्ट खालामबाय कि प्रमद सारनाव माने फान्डानो गैला फान्डानो गैला मा मावदों फान्ड एफाग्राब फान्ड जोबगुलायनाय मोनसे अर्गानाइज खालामनो हालायलायो प्रग्राम मोनसे अर्गानाइज खालामनो हालायलायो मा होनबावनोलै जोंनि बर'फोरखौलाय आरो मा होनबावनो आंलाय दायो बिराद पाब्लिकआ गियो कि आं बिदि बुंबा बे फैसा खांनायनि बागै बुंबा आंखौहाय मोनसे प्रब्लेम जागोन नामा माबा मोनसे केस जागोन नामा आङो बिदि बखि जागोन नामा सानो बा बुजागोन नामा एबसुफोरजों एस एन इण्डियान बयहाबो राइट्स दं कुइसन खालामनो एबा सोंनो अपिनियन शेयार खालामनो बे आंनि अपिनियनसो बेयावबो सोरबा सासे फर एग्जाम्पल हमना लादो कि बेखौबो माने आंखौ फैनानै बखिफैबाय एबा आंखौहाय धमकि होफैबाय बेयावथ' आं डाइरेक्ट गेरेन्टि होखादों आं भिडिअ बानायखागोन जेरैखि जाया आंखौ सोरबाफोर फैनानै धमकि समकि होफैयोबा बे खोथायाव आरो फैसानि खोथायाव आंखौ धमकि होफैयोबा आं डेफिनेटलि भिडिअ बानायगोन नाम लानानै बानायगोन आं फट' देखायनानैसो नाम भिडिअ बानायगोन आं माने इदि जादों बेखौ बानायामोन आं बे भिडिअखौ लाइक फैसा खांनाय मानायनि भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन बाट आङो अभारद्राय खोनाबाय आरो बिराद पाब्लिकआबोथ' बुङो नङा होमबा पाब्लिकआबोथ' बुङो ना हाब फान्ड गैलायै बोरै जाखो प्रमद बर' सार नालाय बिदि होनो बेयावसो माने आं बे भिडिअखौ बानायनाय जादों अके आरो सिंनि खोथा बुंथ'लां बेफोर उननि खोथासै इन फिउचार मा खोनाबोयो खोनासंसै आं नङा होमबा अके स' बिसिमल'सै आं बेखौनो होननो लुबैयो कि एटलिस्ट यार प्रमद बर' सारखौ होनो लुबैयो फैदोंबा फैदों फान्डखौ गावनो रेज खालाम गावनिफ्रायनो हो अके बेलेगनिफ्राय माने जोंनि BTR मोननाय बिनिफ्राय माने मा बायनायसो जाहैबाय दा जों बायनोसो नागिरदों बिदिसो जाहैबाय फैसा खांनाया स' बिसिमल'सै लाभ इउ अल एन्ड या पिस आउट भिडिअखौ मोजां मोजां लाइक खालाम शेयार खालाम बेसेबां हायो ताकि एसे ब्लाइन्ड पाब्लिकआबो एसे मेगना गेवो अके स' लाभ इउ अल पिस आउट